बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशननि बानजायनायाव लाइमोनफोरनि ताइक्वान्ड' फोरोंथाय बादा। क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय सिकनाझार जिमनासियामाव दिनै 3 नबेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 9 नबेम्बरसिम सोलिगोन बे फोरोंथाय बादाया। 7 साननि थाखाय खुंनाय बे फोरोंथाय मावबादायाव गुबुन गुबुन रोखोमनि ताइक्वान्ड' गेलेमु फोरोंथाय होनाय जागोन। बे फोरोंथाय मावबादायाव फोरोंगिरि महरै खोला करियानि ग्रेन्ड मास्टार दाइनथि दान ब्लेक बेल्ट कुकी अन वानं लिया बाहागो लाफैदों। আমাৰ 3 তাৰিখ আজিৰ পৰা 8 তাৰিখলৈকে ট্ৰেইনিং হ'ব। 9 তাৰিখৰ দিনা আমি অলপমান মানে ক্লোজিং আৰু লগতে চাৰ্টিফিকেট ডিষ্ট্ৰিবিউশ্যন ৰাখিছোঁ। কিমান ষ্টুডেণ্ট ইয়াৰ অংশগ্ৰহণ কৰে? এতিয়ালৈকেতো আমাৰ 35 মান হৈছে আৰু আহিব বাকী আছে। আমি আশা কৰিছোঁ এৰাউণ্ড 40 to 45। কোৰিয়াৰ পৰা মাষ্টাৰ আহিছে, কি শিকাব ইয়াত ট্ৰেইনিং? একচুৱেলি আমাৰ টাইকোৱাণ্ডোটো দুটা পাৰ্ট আছে, এটা পুমচে আছে, এটা কিৰগি মানে ফাইটিং। আমি দুটা ছেশ্যনেই লৈছোঁ। এটা ছেশ্যনত আমাৰ পুমচে শিকাব মাষ্টাৰে আৰু এটা ছেশ্যনত ফাইটিং শিকাব। খেলিব যাব নেকি ইয়াৰ পৰা চিলেক্ট কৰি? একচুৱেলি মাষ্টাৰৰ লগত মই কালি আলোচনা কৰিলোঁ। তেখেতে কৈছে এতিয়া আমাৰ ষ্টুডেণ্টবিলাক মানে খুব কম্পিটিশ্যন খুব কম খেলে, এক্সপিৰিয়েঞ্চ বহুত কম হয়, সেইকাৰণে পাৰফৰ্মেঞ্চ বেছি নহয়। তাৰমানে মাষ্টাৰে কৈছে যদি যিমান টুৰ্ণামেণ্ট খেলিব ইমানেই মানে এক্সপিৰিয়েঞ্চ বাঢ়িব বা পাৰফৰ্মেঞ্চ বাঢ়িব। তেখেতে কোৱা হিচাপত ইয়াৰ পৰা যদি বেষ্ট ষ্টুডেণ্ট থাকে, মানে 1জন 2জন হ'লেও বেষ্ট ষ্টুডেণ্ট তেখেতে চিলেক্ট কৰি ইন কামিং নেক্সট ইয়েৰত তাৰমানে চাউথ কোৰিয়াত 1 উইক ট্ৰেইনিং কেম্প প্লাছ G1 G2 গেমৰ কাৰণে চিলেক্ট কৰি লৈ যাব বুলি কৈছে। আমি আশা ৰাখিছোঁ। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाय लानाय मुंदांखा तान्त्रिक एस'स कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाय लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा एस'स कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो एस'स कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।